तो हेलो फ्रेंड्स गुड इभिनिं स' लोगोफोर नै जों एन्ट्रि खालामबाय आरोना दायो नै जों थांगासिनो ओरै थ' थारमानि रायजोफोर नै दायो फुरा बिहिर आरोना जोंबो फुरा नै थांगासिनो ज' ज'हाय स' लोगोफोर नै आखायाव टिकेट लानानै एन्ट्रि खालामनो नागिरबाय आरोना जों नै दायो ओमफ्राय थांगासिनो दायो फुरा लाइन आप जानांदों आरोना जोंबो ओमफ्राय टिकेट जोंनाथ' अफलाइनसो दाननाय ना ओंखायनो बारा सिन्था खालामनाङाखै आरोना ओमफ्राय नै आंखौ फारसे साइडथिंजायहायसो थिनहरबाय आरो पुलिसा बेजों थांबा गसंनांगोनसो नों होननानैहाय ओमफ्राय आं दा नै थांगासिनो बे फारसे साइडजोंहाय सिट दंमोन जाहैदों ओमफ्राय थांबाय आङो र' दा नोंथांमोना दसे उनाव नुगोन सिटानो फुरा फुल जाजोब्बाय आरोना बेनि थाखायनो गैया जिरायनो मोनासै नै जोंना ब्रादाराहाय टिकेट चेकिं खालामदों आरोना ओमफ्राय नै टिकेटखौहाय बिसिना हरबाय आरो आंनोबो ओमफ्राय आङो नै दा थांहालाबाय थाबाय आरोना ओरैजाय एन्ट्रि पास खालामबाय आरो ओमफ्राय आरोबाव मोनसे प्रब्लेम जाना होदों बेयावबो फारसेथिंजायसो थिनहरबावबाय आरो आंखौहाय बेजों थांबा नों गसंनांगोनसो होननानैहाय ओमफ्राय ओरै फैयै थांगासिनो थांबाय आङो ओमफ्राय नै फुरा भिर आरोना मानसियाबो र' नोंथांमोना दसे उनावहाय नुगोन आं दा थांगासिनो आरोना नै ओमफ्राय र' थ' रायजोफोर फुरा भिर नायनो हागोन नोंथांमोना दुरान्ड काप नायग्राफोरा ओमफ्राय दिनैनि खेलायाहाय जोंनियाहाय बड'लेण्ड FC नामा ओमफ्राय मोनसेयाहाय आर्मि FC ना माबा मोनदां बारा केयार खालामाखै आं नायदोंबाबो ओमफ्राय स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था आरोना फुरा भिर मानसिया सोरगिदिं थ' थारमाने लोगोफोर खेलाया जाहां जाहां जाबाय आरोना दाबो जाथ'वाखै ओमफ्राय फुरा दावराव सोरगिदिं गोमखावलागासिनो दामनायफोराहाय थ' लोगोफोर बै साइडजों उनावहाय गोजौआवहाय थांदोंमोन आङो गोजौआव जायगा गैया आरोना बेनि थाखायनो आङो नै ओरैजाय लोगोजोंहाय फैबाय आरो गाहायावहाय एन्ट्रि खालामदोंमोन फार्स्टनि गोजौआवहाय जिरायनो ओमफ्राय सिटानो मोनाखै ओमफ्राय नै जों दायो थाबायगासिनोसो गाहायजोंहाय जे जिरायनायनि आगायाव आरोना आगोल ओमफ्राय जों दायो थांगासिनो थ' रायजोफोरनि खेलाया स्टार्ट जाबाय आरोना फुरा दावराव बुंनाला सोरगिदिं गोमखावलाजोब्बाय नै जोंनि उनावहायबो फुरा गोमखावला होसिख्रावनायानो बारा फुरा दावरावानो हालिया आंथ' नोगोर बिहिर आयु आयु आं गोलोमजोब्बाय मिथिबाय जाला दहाय बैयाव गाखोहैबाय आंखो आयो बैहायनोमोनब्रा आं बैहाय बबे बड'लेण्डनि बबेया मानि जाखो आं सिनायाखै दाबो मिथिबो गोमोआ नामा फार्स्टआवल' होखोनो हायो बिगुरफ्रा खामानि फावललै बे आयै हास्लाबाखै खारनोनो हाला चान्स जाबावनोलै सयथिबो नङा ना फुरा जसखा आरोना आइसो सेस गरसेसो जाला जेनलायबायसो बड'लेण्डआ मा जाबावनांगौ नोगोर मोजां चान्स मोनो बावहाय नोगोर दावराव नै गाइस फुरा बड'लेण्डनिया सापर्टखा जाहैदों नोगोर दावराव थ' लोगोफोर हाफ टाइम जाबाय आरोना नै दायोहाय Ladies and gentlemen, it is an important announcement. The next match between Bodoland FC versus Odisha FC on 19 August
timing has been changed to 4:45 p.m. instead of 6 p.m. Thank you. मानगोनां नायगिरि नोंथांमोन फैगौ 19 आगस्तआव बड'लेण्ड आरो ओडिशा एफसीनि गेजेराव मोनाबिलि 6 रिंगायाव जानो गोनां खेलाया आवगायनानै 4:45 रिंगायाव जानो थाखाय थांगासिनो दं। बेनिखायनो रायजो राजाफोरा गोनो गोथो जायाजासे बेलासिनि 4:45 p.m. आव फैनानै जोंजों बाहागो लाफैयो बेखौ खावलायहरबाय। थेंक इउ। मेथाइ खननो नागिरदों सिंगारा सोरमोनबा बावबाय आं ओमफ्राय नोंथांमोना खोनासंलांदो आरोना दसेबाबो राजाफोर बियो दिना खामानि मावनो रावबो गैयाब्ला लानानै फैबाय गुवाहाटी सारियालि नोंसोरनो माया गयबेबारि गुवाहाटी सारियालि नोंसोरनो माया गयबेबारि गुवाहाटी सारियालि नोंसोरनो माया गयबेबारि दिनैके गिथावथाव नोंजों हाबा जाथावथाव दिनैके गिथावथाव नोंजों हाबा जाथावथाव गासिबो साखाथि आखाइ खन्थाइफोर रायजोफोर गासिबो जय बड'लेण्डनि जय बड'लेण्डनि ক্রমবর্ধমান জনসংখ্যার ভারাক্রান্ত বিজ্ঞান প্রযুক্তি নির্ভর দ্রুত গতি শিক্ষার পঞ্চসূত্র হিসাবে মানি চলে দুচকীয়া বাহনৰ চালক আৰোহী উভয়ে হেলমেট পৰিধান কৰে চাৰিচকীয়া বাহনৰ চালক যাত্ৰী উভয় गाड़ी चलाते सेकेन्ड हाफ टाइम स्टार्ट जाफिनबाय आरोना दायो स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो देखायबावो गम्भीर नायग्राफ्रा आं ओरैसो लाखादोंब्रा
स' लोगोफोर नै जों दायो खेलानिफ्रायहाय जों ओंखारबोबाय आरोना साइडनिफ्राय नै जों दायो न' फारसे फैफिनबायमोन आरो बे ससे भिडिअ क्लिप लानाय जादों आरोना